खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बिटिआर गोजोन गोरोबथानि उनाव फिन बर' हारिनि गेजेराव हाथियार हमग्रा गोदान आफादनि जोनोम। बर' लिबारेशन आर्मी सुंद'यै BLA मुंनि गोदान बिग्रायारि आफाद जोनोम जानायनि समाजारि बिजोङाव गोसारदों। ससियेल मिडियायाव गोसारनाय BLAनि प्रेस बिबुंसारनि बादिब्ला BLA आफादखौ 2023 मायथाइनि 1 फेब्रुवारियाव दाफुंनाय जायो। BLAआ खौरां बिबुंसारनि गेजेरजों आसाम सरकार आरो भारत सरकारनिसिम थोंजों मिथिहोहरदों दि थांनाय 1 फेब्रुवारियाव बर' हारिनि गेजेराव गोदान बिग्रायारि आफाद BLAखौ दाफुंनाय जादोंमोन आरो BLAनि बिबाना आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय होनना। खौरां बिबुंसाराव फोसावनाय बादिब्ला आफादगिरि बिबानाव दं B दैदेनग्रा, गाहाय नेहाथारि बिबानाव दं B बुखांसा, लोगो आफादगिरि बिबानाव दं B रोनगोरा, आर्मि चिफ बिबानाव दं B आंख्लाय। नोंथांमोननि मोब्लिब बिला सिगांनिख्रुइ बांदों नामा? जुदि बांदों कमप्लेन खालामनो हागोन। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया हेल्पलाइन नाम्बार फोसावदों। मोब्लिब बिलखौ लानानै अजद होनो थाखाय हेल्पलाइन नाम्बार 8876 100 100 9127528 598 1912 आव कल खालाम आरो नङाब्ला वाट्सएप नाम्बार 7575 999 666 आव मेसेज खालाम। SI जन्मनि राफा थैनाय जाथाया दासिमबो रोखा जायाखै। जाब्रबथायजों जिउ गोमादोंना सोरबा फाव फान्दायना बुथारदों? बे जाथायनि सायाव थार बिजिरनाय नांगौनि थाखाय गोबां धरनाबो होबाय, नाथाय दासिमबो रोखा जायाखै। खौरांनि बादिब्ला SI जन्मनि राफानि थैनाय जाथायनि सायाव सावरायनो गाबोन दिल्लीनि CBI मावख'आव आसामनि DGP GP सिंहआ थांगोन। बर' हारिनि गेजेराव गोदान आफाद BLA जोनोम जानायनि सायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि बिबुंथि। बेफोरो माबा मोनसे मिनिं दं होननानै आं सानाखै। थांनाय समाव NDP, BLT मोननै हाथियार सोमावसारनायनि उनाव गोदानै सोरबाया हाथियार सोमावसारनो हागोन होनना आं बुजिया। बिसोरो ओरैनो बेखौ फोसावलाबायनानै थाखा फैसा खांगोन, थासारिखौ गाज्रि खालामगोन, बिनि उनाव गावनि जिउआबो धंस जागोन, समाजाबो खस्थ जागोन होनना बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा बुंथियो। उदालगुरियाव सिखावआ 30 लाख रांनि सना खावना लांदों। गंसे गलानिफ्राय थांनाय हरनि समाव जोब जोब अखा हानायनि खाबु लानानै सिखावफोरा लाख रांनि सना खावनानै लांदों। उदालगुरि रौतानिफ्राय तेजपुर थांग्रा सारियालि लामानि सेराव थानाय सन्जय सरकारनि MKJ जुवेलार्स गलानिफ्राय 30 लाख रांनि सना खावनानै लाङो। बे जाथायखौ गोख्रों नायबिजिरनो थाखाय गला बिगोमा सन्जय सरकारा उदालगुरि पुलिस बिफानखौ खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।